हाफाङालाय मा एसे गोबाव जाखो दाबो सफैला माथो। ओइ आंखौसो फिथा फाननो थिनहरलाबायबायलै। हेलौ नारजि बुदां, फिथाया थाइबेसे नांखो, थाइबेसे लाब जाखो आरो बेसेबां दंबावो? मानसिफोर जादोंना जायाखै हा नारजि बुदां? होद हांला। दे ना नारजि बुदां, थाइबेसे फाननो हाखो खोन्थालाय। नों माबार फै, आं फाननो रोंलाय लांला मिथिबाय। नारजि बुदां फिथा फाननो रोंलाया, आयु जानोखौ रोंगौ नों। जानोखौलाय सोरथो रोङाब्रा, गासिबो जानो रोंगौ। ओमफ्राय नोंहा दुमफाव मोननाव ओंखाम जानो थांनाया दाबो जाखांला नामा? ना दुमफाव मोननावनो थाखानोसै सानबाय? र'हाय नारजि बुदां, दासो ओंखाम जाखांदों आरो र' थांगासिनो। थाब फै। आमाय नारजि बुदां। ए माथो एमाव राजामोनसो। हा बबेनिफ्रायथो फैखो? गेले गेले नोंनि दखानसो मोनबोबायलै। आनै हाफां गैया, आनै हाफां? गैया, दसे उनाव फैगोन। मोजाङानो जाबायलै। आच्छा आमाय नारजि बुदां, नों मानो एसे मोजांलै? जि मोजांखा, बिराद मोजां, एकदमबारे अनसुला, अनजाथाव, बिराद बुरजा मोजां माने, बिराद बुरजा मोजां आरो। ओइ दस्तिफोर मोजां ना? औ बिराद मोजां। आच्छा एमाव राजा, फिथा जानो लुगैदों नामा? जानो लुगैदोंथ' आरो, खिन्थु जोंनाव फैसा गैयालै आमाय, जोंनाव फैसा गैया। दे जागोन, जिराय। थेंकिउ अखाफोर आमाय, थेंकिउ। अखाफोर आमाय? औ, हिन्दियाव जेरै सन्दा मामा होननानै बुङो। बेखायनो आंबो नोंखौ अखाफोर आमाय बनायबाय आरो, अखाफोर आमाय। सन्दा मामाया बिराद अनोनो माथो भान्जाखौ, बेनिखायनो नोंखौ आं अखाफोर आमाय नाम दोनदों, अखाफोर आमाय। दे जादो फिथाया। जि गोथावखामोनलै आमाय। आच्छा दे, फरायनायफोरालाय बोरै सोलिगासिनो? फरायनायालाय आरो दंलाबायलै आमाय, दङ। ए मोजाङै फराय, गेलेबो फरायबो दै। फरायनायखौ दाबाव, अकल गेलेनायखौल' गोसोआव दालाखि दे। जागोन दे। आरो लोगोफोरालाय बबेनि जाखो? आंनि स्कुलनि लोगो गोजा, आंनि गोदान लोगो। दे न'आव थांदो, मोनाबाय। जागोन दे। बे हाफाङालाय मानो दाबो सफैयाखैब्रा? थाइसेल'सैलै माथो फिथाया, जानोसैलां। नारजि बुदां, फिथाया फानजोब्बाय माथो, गैला माथो बारा। नारजि बुदाङा फिथा फानलाय मारदों। नायनो फैसाखौ बेसेबां मोनदों नारजि बुदां? सेसलै दानाबा, गथ'फोरनो फ्रियाव जाहोबाय होनना मिथिबा आंखौसो रायलायसिगोनलै। ओइ नारजि बुदां, खोन्थालाय फिथाया थाइबेसे फानमारखो? बेफोरखौलाय मानो हिसाब लानांगौब्रा, दानो न'आव थांनानै खिन्थाहैनोसैब्रा। आच्छा, बिदिबा नों फिथाखौनो फानाखै आरो ना? माथो अन गुन्दैयाबो बारा गैला। अन गुन्दैयाथ' बिराद बुरजामोन। खिन्थालाय नारजि बुदां, थाइबेसे फाननो हामारखो नों? माबालै, आं फिथाखौलाय फाननो हागौमोन, नाथाय आं फैसा लायासै गथ'फोरखै। मा होनखो, फैसा लायाखै? गथ'फोरनिफ्रायलाय मा फैसा लानांगौब्रा हाफां? मा? फैसा लायाखै? गथ'फोरनिफ्राय फैसा लायाखै? आच्छा, बुजिबाय आं दासो। मेगन सानानै आंखौ माहाजोन जाजानो गिनानै, नोंनिफ्राय बांसिन फैसा खामायजानो गिनानै नों आंनि फालांगिखौ नोङो लस खालामजोब्बायना नारजि बुदां, हो? गावनिख्रुइ माहाजोनसिन जाजानो गिनानै नोङो मानसिफोरनो फ्रियावनो जाहोजोब्बायना नों नारजि बुदां? ओइ बिदि नङालै। अब्लालाय मानोथो नोंलाय फ्रियाव जाहोनांगौ मानसिफोरनो, हो? जायनोनो मेनोनो फ्रियाव जाहोजायो नामा, हो? बिजनेस मावनाया? हाफां, आं गथ'फोरखौ बिराद अनो, बेनिखायनो जाहोहरबाय आङो। आंनो होफिनगोन दे, जेसेबां लस जादों, थाइबा 10 थाखाल'सो। नारजि बुदां साला खर' एम्फौ गोनां, खोनासं नोङो। थाइसे थाइनै फैसादोंसो 100 थाखा जायो, 100 दोंसो 2000 3000 बिदि जालाङो, मिथिबाय? थोबथिंसे दैजोंसो गामलासे बाल्थिंसे दै जायो, मिथिबाय? थिग बिदिनो थाइसे थाइनै फैसाजोंसो बुरजा फैसा जालाङो, मिथिबाय? साला धोरोमसाला खुलिना दोननाय बायदि मोनदों बियो आंनि फिथा दखानखौ, बयनोबो फ्रियाव जाहोनाय। आंनि फिथा दखान, हाय रे आंनि लावदुम फिथा, एसेबां माने मेगन सायोना, आयौ गावनि हिन्जावनि बिजनेसखौनो बेबायदि बरबाद खालामनाय बे हौवाखौसो नुबाय आं, आयौ। हाफां, उन्दै गथ'फोरनिफ्रायलाय बोरै फैसा लानांगौ जाखो? बेनिखायनो फैसा लायासै आं हाफां। आं गथ' बिराद मोजां मोनो, बेनिखायनो आं फैसा बिनो गोहोखौनो मोनासै। बिदिबालाय गथ'खौनो 10 जनसो खांना लानो हाया नामा नोङो, हा? थोद जाम्बि।
साला आंखौसो जाम्बि होनदों नों जाम्बाया नों जाम्बिया महा मुर्खआ मानो दे गथ'फोरनो फ्रियावनो लावदुम फिथा जाहोगोन नों मानो आंहा फिथा फाननानै फिथा दखान होनानै गिदिरथार माहाजोन जानो साननाया फिथानि आं गिदिर गिदिर हटेल लुना दोननो साननाया दाब दाब जायगायाव ब्रान्च फिसा फिसा खुलिना दोननो साननाया सेस नाजिबोदां सेस दाबो जेबो नङालै हापां लाब लकसानजोंसो जालांखायो बिजनेसफोरा फार्स्ट समाव लस जाखायो नोंनो खर' खायो होननानै बुंसाला नोङो मिथिखानानै बुजिखानानै फ्रियाव जाहोनाया हापां आं गथ'फोरनिफ्राय फैसा बिनो बोरैबा मोनोलै होमबालाय एसेबां गथ' अनफावरि जानो लुगैदोंबालाय गथ'फोरनि आश्रम खुलिनानै लानायानो मानो आंनि बिजनेसखौलाय आंनि फालांगिखौलाय मानो नोजोर होदों नों हा नाजिबोदां मानो नोजोर होदों हायरे आंनि लावदुम फिथा दखान दागाबसैलै हापां दागाबसै मानसिफोर नुगोन आं नुबायानो हापां गाबनांला दे दुखु जानांला आं जि मावबाय दिनैनिफ्राय बेफोरबायदि मावथारला आङो जेबोला जों सानैनाव उन्दै गथ' फैगोन सोर गथ' नोंनि आरो आंनि आयौ लाजियोबो दुखुबो मोनो आं बिदि खोनायोबा आं फैबाय गथ' सथ' थोद मानो दानि जुगनि गथ'फोरखौ नुबाय गिखायो आं खोन्थाखाबाय आं दाखालिनो नोंनो थोद गासिबो बेबायदि जायाब्रा जों सानैनि सोलोंथाइ होनायनि सायावसो सोनारगोन दा आच्छा नाजिबदां आंनि फिथा फाननायनि लस जानायखौ हा बावगारहोदों नों आंखौ हा बावगारहोदों आं मिथिया नाजिबदां जल्दी फिथाया लाबोफिन आरो फानफिन थोद जाम्बि नोंखौ रागा जोंखागोन होनना मिथिखादों आं बेनिखायनो आइसक्रिमबो लाबोखाना दोनदों आं नै आइसक्रिम गलिजोब्बायो आं गलिनो होआखैलै नो जा मा बुरखायनाय जादों नामा नाजिबदां बुरखायनाय होनालै बेखौ अननायसो बुङो ना आइसक्रिमा ओमफ्राय न'आव थांनोसै गाबोननिफ्राय मोजां फालांगि स्टार्ट खालामसै दे हापां नुबायना बिफा खर'आ गाज्रि जामारबाय सन्थलाना अजानावसो लांनांसिगोन खोमा जानो मा गोदाव सोराव खामानि मावनाय जादों बे मा जायगायाव खामानि गैला नामा गोजानावसो मानो थांनो ओंखारखो एसेबां नानो आदार होनो गोसो जादोंब्ला आं न'आवनो फुख्रि जावना होनोसै बेयावनो नानो आदार होबाय थादो नों हिनजाव नायनो फैनायनिफ्रायनो खर'आनो जाला बेना माला थिग जाबावगोन बेनि खर'आ जायखिजाया आङो नाथुर कम्पानियाव थांनोसैलै आइ आरो आफा थारो नोंसोरो आं होनखाबायनो ना जायगायावनो थानानै माव न'आवनो फुख्रि जावनानै होगोन आं गोजानाव थांनो ओंखारनायाव दासो डिस्टार्ब सिगांनिफ्राय बुङालासे दासो थांगोन आंहा जायगा नायथावथाव सोरथो थांनो नागिरदों दङ सानै लोगो मालाय दस्ति थांनो ओंखारमारबाय नामा दस्ति हमरो फिसा बेखौ लाखिलाय माबा नाथुर कम्पानियाव आदार हैनो थांनोसो ओंखारलाबायबाय आंबो बुजायनो हालालै बुजायगासिनो आंबो खर'आनो जाला खोमा बेना नाथुर कम्पानियाव खामानि मावनानै फैसा हरगोन दे आइ आरो आफा नोंसोर जिंगा दासि खुलुमबाय आयै खुलुमबाय आफा थांनोसै दे आं नुबायना बिफा सन्थलाया बोरै गानना थांगो जोंखौ बम्ब्र नोंथ' सन्थलानि लोगो नोंथ' लाखिनो हायोमोन ना आं बिराद बुजायबायलै आंनि खोथाखौनो मानिया खालि दुमफावा नायनो फैनायनिफ्रायनो खर'आनो जाला बेना बिहु जानायनिफ्रायनो मा जाखोथाय रावखौबो गोसोआवनो गैला आंखौबा जेने थेनेसो गोसोआव फैदों बियो ओहाय मा जाखोथाय दिमागानो बेना 2012 सनावसो मोनहैबायलै माथो खालामनो दाथ' 2021 सन ना गैला 2012 सनावसो दंहैयो मानसियानो दिमागा हाबाब 2012 सनावसो मोनहैनानै दङ आं मैया बुरखाय बुरसि डाक्टरनाव लांदोंमोनलां बेयावनो डाक्टरा खोन्थादों 2012 सनावसो दंहैयोनो दिमागानो दा 2012 सननि उनाव जाय मानसिफोरखौ लोगो मोनदों बेफोरखौ गोसोआव गैला बियो बेनिखायनोथ' नोंसोरखौ गोसोआव दङ आंखौ एसे गोसोआव दङ माखासेखौ बारा मोजां गोसोआव गैला आरो बियो अन्नानै आंनि फिसा हौवाखौ लाबोफिनथार दे बम्ब्र औ जागोन दे आं नाजागोन थाङाबा थाङा बुंहरबानो जायोलै साला दाबो सफैलाब्रा दा बम्ब्रमायासो एकदमबारे नागिर
ट्रेनाबो सफैलायबाय साला बिसोरसो दाबो सफैया माथो सफैनानै दङ लामायावहाय खिनो ओंखारनानैनो गोबाव जादोंलै एसे सालाफोर थोरा जिरायना थाहैनोसै ओइ बहा मालाय पुलिस बाबु नुवाखै नामा जों बहा थांनो ओंखारदों ट्रेन गाखोनो थांनो ओंखारदों ट्रेन ओमफ्राय गुजरात बेंगालराव नाथुरनो आदार दौहैनोसै आदार आच्छा कम्पानियाव खामानि मावहैनो ओंखारदों होनबा नोंसोरो टेस्ट नायग्रोनांगोन नोंसोरखौ टेस्ट खालामग्रोनाय जागोन मानि टेस्ट ब्रा बबे टेस्ट बेखौबो नायथारगोन आरो मानो नाया नायनांगौ रुल्स इज रुल जोंनाव बेमार गैयालै जों जौ लोंबाय थाग्रा मानसिनाव बेमार थायालै औ जोंनाव जेबो बेमार गैया जोंनाव बेमार थायालै जोंनाव बेमार गैया सिरि था नोंसोरो डाक्टर ओइ डाक्टर बारे गासिखौबो टेस्ट खालामनि मानो बेबायदि खस्थ' मावोब्रा जोंनाव बेमार गैयालै बेमार गैया मानसिखौ नायनायानो जोंनि धोरोम सिरि था नोंसोरो लाबो गन्थङा ओइ गन्थङा मोजाङै फाथिनानै हो आच्छा नेक्स्ट बेमार ओंखारबालाय बेमार ओंखारबा मेडिकेलाव थिनहरगोन आरो दे नेक्स्ट सासेया फैदो आं गियालै थोद मानो गिनांगौ जाखो माखासेबा बिराद मोजां नायजाबाय नंखाय मोजाङै थाना हो गन्थङा डाक्टर बाबु गियोलै गियो आया मासे गिख' नोंलाय गिनाङालै गिनाङा जोंबा सोजाबाय आं हायालै गन्थङालाय बोरै सोहोनोब्रा अन्थाव बाथाव मोनसेल' गन्थं थोद गन्थङालाय मोनसेल' थाखागोनथ' आरो हैद मोजाङै थाना हो जल्दि डाक्टर बाबु बोरैबा थुफ्लंजोबना होबालाय थुसिजोबना होबालाय आंनि गन्थं गुदुंखौ नालै नाङा आखा बेनाव कभिड मोनखाथारगोन बेनिखायनो बेबायदि खालामबाय थादों साला मा गिलु बालुलाय पुलिस बाबु ओइ मासे गोबाव खालामदोंलै नों डाक्टर बाबु रिजाल्टआ खोन्थादो रिजाल्टआथ' गासिबो पजिटिभ गोजा मानो नङा जानो आं थगायगोन नामा सानैना पजिटिभ ओंखारदों सासेना नेगेटिभ नोंना नेगेटिभ आरो बैसो सानैना पजिटिभ बेमारासो देरसिन मिथिबाय बेमारा मोजां जाबा उनाव आदार हैबाय था आरो खोनासं नोंसोर सानैनाव पजिटिभ मोनबाय जेब्ला नोंसोरनि न'खरनि मानसिफोरनावबो पजिटिभ मोनखासिगोन बे नोंसोरनि न'खरनि मानसिफोरखौ लिंहर ओइ न'खरनि मानसिफोरखौलाय मानो नांगौब्रा न'खरालाय मा जादोंब्रा न'खरावनो थाथों बिदि जायो नामा नोंसिनावबो दङ जेब्ला नोंसिनि न'खरनि मानसिफोरनावबो दं बे आरो नोंसिनि न'खरनि मानसिफोरनाव पजिटिभ जाबा आरो मानसिफोरनाव सन लाजोबगोन बेनिखायनो लिंहर नायनि नेगेटिभ ना पजिटिभ गसाय मा जाबावगोनलै सन्थलानि बिमा गान्थङा जामारखो आयौ सन्थला बे जोनोमाव आं नोंखौ जेरैखि जायाबाबो आंनि खालामनासो गारथारगोनहाय एसेबां मोजां मोनो आं नोंखौ सन्थला नों मानो बुजिया हेलौ सानस्रि हेलौ दावजो देलाय मा खालामदों नों आं उन्दुनो नागिरदों नाथाय उन्दुलांनो हायाखै आं जाय बाथ्राखौ खोन्थागोन ना नों उन्दुनोनो ओंखारनाय नङा मा खोथाहाय बियो सन्थलाया पजिटिभ ओंखारबायनो कर'ना टेस्ट खालामनाया औ सन्थलानाव पजिटिभ ओंखारबायनो आयौ बोरै बिदि जाखोहाय दालाय ट्रेनफोराव गाखोबा कर'ना टेस्ट नाया होमबा स्टेशनाव आरो बिसोरो नाथुर कम्पानियाव थांदोंमोननो नाथुर आदार हैनो बेयावनो कर'ना टेस्ट खालामजाबाय दा बेयावनो पजिटिभ ओंखारबाय आयै गयसाय थलाय सोमस्रि सन्थला मोननाव थांनि सन्थलाखौ दा लोगो मोनगोन बे हस्पिटालावसो दंहैयोदां आं मिथिया थलाय सोमस्रि थांनि सन्थला मोननाव औ बिदिबालाय खर' गाज्रिया हारसिंसो माखौ मिनिबाय थाखो सन्थ' दालाय बोरै मोनदोंलै ओइ मा गोब्राबलाबायबाय थाखो हारसिंनोलाय ओंखाम जाया नामा हांग्रि मोनदि गोसोमनि रानि जानाय लोंनाय खिनाय हासुनायनि अनगा नोंहा जेबो खामानि गैबावला नामा जेबो मिथिनो लुगैबावा नामा नों
नों खोन्थाबासो मिन्थिगोन दा आरो जेसेबां गिदिर गिदिर बुस्थु मिन्थिया मानो बेसेबां गिदिर गिदिर बाथ्रा मिन्थिया मानो ओंखाम ओंख्रिखौलाय जाखानांखागौखा माथो पइन्ट टु बी नटेड पइन्ट टु बी नटेड मा होननाय जाखो बेलाय बादो बेफोरखौ माबोरै सन्थलाया कर'ना जाबायनो बेयावनो माबा खुसि जानांगौनि बाथ्रा जाबाय मा दुखु मोनदों नामा नों बेयाव दुखु मोननाय बा खुसि मोननायनि खोथा माथो दङ मानसिया बेमार जादों बेखौलाय एसेबाबोथ' बोरैबा मोनखागोन ना गोसोखौ गाज्रि मोनखागोन ना আমরা সব জানি আমরা সব জানি जाया फासारालायलाबायदों এই सन्थलाया कर'ना पजिटिभ जाबाय बिनिखायनो आङो दुखु जानो ना खुसि जानो सानदों सिरि सिरि थानो हा फन खालामनानै सोंहरनो हाया नामा नोङो सन्थलानाव सन्थलाया बेमार जादोंना जामाराखै र' सोंहरफ्लानि